मा होनो मोनसे सान्थि सुक्ति जाबाय होनदों सान्थिजों हेपिनेस एन्ड पिसफुला मोननैजों रिलेटेड नङा होमबा दिनै बिटिसिनि मानसिनाव नों सोंलाय सोरबा हेपि दं नामा रावबो बुंनाय नङा हेपि रावबो गैया बिए पास एम ए पास जानायफ्रा हेपि गैया गोजोननाय गैयाबा सान्थिया बोरै फैगोन गोजोननायजों सान्थिजों रिलेटेड मोनथिबायना आगदा आथिं आरो आगसि आथिङा जेरै जोंनि थाखाय सासे मानसिनो नांगौ नङा होमबा पिस एन्ड हेपिनेस दिनै फोरोंगिरिफ्रा हेपि नङा आबादारि हेपि नङा युथआ हेपि नङा एक्स एन डेपि जाय रिभलिउसनारि 34-35 इयार्स हाग्रायाव दङ बिथांमोना दिनै हेपि नङा दिनै जेल सिङाव दङ बिथांमोना रिभलिउसनारिफ्रा हेपि नङा सिगनेटरिफ्रा हेपि नङा बर' रायजो राजाया हेपि नङा कन्ट्रेक्टरफ्रा हेपि नङा एम ए पास बि ए पास स्टुडेन्टफ्रा हेपि नङा पिसफुला बोरै मा अबाव दं सोर दं पिसआ नङा होमबा बे सानै साथामसो इउ पि पि एलनि दैदेनगिरिफोरा गावसोर गारि गुरा बायदों बिल्डिं न' लुदों बेजों हेपि फैया नङा होमबा गामि दफायाव थां दिनै रावबो गोजोननाय गैया ओंखायनो बिथांमोना जे बुंबाय थादों बिटिआर एकर्डनि उनाव गोजोन फैबाय मिनिंलेस फरायसाफ्रा गोजोननाय गैया कन्ट्रेक्टरफ्रा गोजोननाय गैया रिभलिउसनारि एक्स एन डि बि सिगनेटरिफ्रा गोजोननाय गैया थ' गोजोनाव बाव दं गोजोन गैया बाव नङा होमबा गोजोनखौ लाबोनांगौबा मानसिनि सेहेरायाव खुसि लाबोनाय जानांगोन नङा होमबा ओमफ्राय हिस्ट्रिजों मालाबा जाया फार्स्ट फिउचारखौ जों मोजां खालामनो नांगौ नङा होमबा बुहुमाव मुलुगाव दावहा जालांदों बे दावहाया गोदो बिदि जाबाय थादों होननानै रायखांबाय थायोबा बेयो सासे फेलार लिडारनिसो नङा होमबा गावनाव इउ पि पि एलनाव जेबो एजेन्डा गैया प्रमद बर'नाव जेबो एजेन्डा गैया बिथांमोना बुङो 17 बोसोराव बि पि एफआ मा मावखो नोंसोर 3 बोसोराव मा मावगोन एजेन्डाखौ बुंलाय 17 बोसोरा थांबाय जा लुनांगौ इउनिभार्सिटि लामा दालां लुनांगौ लुलांबाय बिथांमोना नोंथांमोननि आखायाव मा एजेन्डा दङ दा इउ पि पि एलनाव जेबो निउ एजेन्डा गैया इउ पि पि एलआ लाइमोनफोरखौ लानानै मा एजेन्डा दं नोंथांमोना सों जे सेंग्रा सिख्लाखौ लानानै मा एजेन्डा दं बिथांमोनाव जिर' बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरखौ लानानै मा एजेन्डा दङ बिथांमोना जिर' भेन्सार स्कुलनि मास्टारफोरखौ लानानै मा एजेन्डा दं बिथांमोना जिर' ओंखायनो बिथांमोना खालि 17 बोसोरखौ रायखांबाय थायो नङा होमबा दा ओंखायनो नोंजों आंजों मिलायनानै बिटिसिखौ बासायनो नांगोन आरो जों सान्थिखौ जों लाबोनो सान्थि नांगौब्ला मानसिफोरनि सेहेरायाव खुसि जोंनि सेंग्रा सिख्ला साख्रि मोननांगोन न' बां लुनो नांगोन कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननांगोन बेफारि बानिज्यआ मोजां जानांगोन लामा दालाङा मोजां जानांगोन अब्लासो मानसिनि गोसोआव गोजोननाय फैगोन ना नों सासे मा होनो रिपर्टार जार्नालिस्ट हिसाबै नोंहाबो गोजोननाय दं ना गोजोननाय गैया सिस्टेमजों गोजोननाय गैया ओंखायनो दिनै बे प्रमद बर' आरो इउ पि पि एलआ जे बुंबाय दं गोजोन फैबाय बे टटेलि फेलार बे मिनिंलेस बे बिथांमोना बुंनाया दा